हेलो लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं। दिनै नैबे मोनसे गोदान भिडिअ जों दिनै इन्डियानि टप 10 रिचेस्ट बिजनेसमेननि बारै जों दिनै मिथिनो हागोन। दा बेफ्रा वर्ल्डआवनो एट प्रेजेन्ट 2668 जन बिलियनारिफोर दङ। बिनिनो जोंनि इन्डियायाव थांनाय बोसोराव बिलियनारिनि सुबुं सानखोआ 140मोन, ओमफ्राय दा नैबे 2022आव बिलियनारिनि सुबुं सानखोआ गासै 166 जन जाबाय। माने बिलियनारिनि सुबुं सानखोआ जोंनि इन्डियायाव बारायगासिनो। बे जोंनि थाखाय बहुत मोजां। आं दानिया नाम्बार 10 निफ्राय जागायगोन। नाम्बार 10 आव दं दानिया सुनील भारती मित्तल। बेयो सासे बिजनेसमेन एन्ड एन्टारप्रेन्योर। बियो भारती एन्टारप्राइजनि बियो फाउन्डार। बेनि अनगायैबो बियो आलदा बिजनेसखौ मावो, जेरै टेलिकम, हस्पिटालिटी, रियेल एस्टेट, मल्स, इन्सुरेन्स, एडुकेशन, एग्रिकालचार एन्ड फुड। बेफोरबायदि बिजनेसाव बियो खामानि मावो। ओमफ्राय बेनि अनगायैबो बिनि बयनिख्रुइबो देरसिन बिजनेसानो जादों भारती एयारटेल, जायखौ जों एयारटेल होनना मिथियो। ओमफ्राय बे एयारटेलानो जोंनि इन्डियायाव सेकेन्ड बिगेस्ट टेलिकम कम्पानि बियो। ओमफ्राय बे सुनील भारती मित्तलनि टटेल नेटवर्क बा सम्पथियानो जादों $15.3 बिलियन। जुदि जों बेखौ इन्डियान कारेन्सियाव कनभार्ट खालामोबा बे गासै 1,15,000 कोटि जायो। दानिया नाम्बार 9 आव दङ दिलीप सांघवी। बे सासे बिजनेसमेन। बेयो सान फार्मासिउटिकेल इन्डास्ट्रिनि बियो फाउन्डार। बेयो मोनसे एमएनसिस कम्पानि बियो। ओमफ्राय बेयो इन्डियानि बिगेस्ट फार्मासिउटिकेल इन्डास्ट्रि बियो बे कम्पानिया। ओमफ्राय बेनि कम्पानिया दा वर्ल्डनि 24था कान्ट्रियाव बियो सोलिगासिनो दङ। ओमफ्राय बिनि दा गासै टटेल सम्पथियानो जादों $16.3 बिलियन। जुदि जों बेखौ इन्डियान कारेन्सियाव कनभार्ट खालामोबा बे गासै 1,23,000 कोटि जायो। दानिया नाम्बार 8 आव दङ कुमार मंगलम बिरला। बेबो सासे बिजनेसमेन एन्ड इन्डास्ट्रियलिस्ट। बियो आदित्य बिरला ग्रुपनि बे चेयारमेन। बेनि अनगायैबो बियो चेन्सेलरबो बियो बिट्सनि, आरो बेनि अनगायैबो आरो IIT दिल्ली, IIM अहमदाबाद बेफोरनि बियो चेयारपारसन। आरो बेनि अनगायैबो बे अनेक आलदा बिजनेस मावो, जेरै सिमेन्ट, माइनिं, टेक्सटाइल, एग्रिकालचार बिजनेस, केमिकेल, रिटेल, टेलिकमिउनिकेशन, BPO, फाइनान्स, विन्ड पावार, मेटेल, कार्बन, ब्लेक पाल्प, फाइबार, फार्टिलाइजार बेफोरबायदि बिजनेसाव बियो बिजनेस मावबावो। ओमफ्राय दा बिनि टटेल सम्पथियानो जादों $17.5 बिलियन। ओमफ्राय जुदि जों बेखौ इन्डियान कारेन्सियाव बेखौ कनभार्ट खालामोबा बेयो गासै 1,32,000 कोटि जायो। दानिया नाम्बार 7 आव दङ लक्ष्मी निवास मित्तल। बेबो सासे बिजनेसमेन एन्ड स्किल मेगनेट। बियो आर्सेलर मित्तल कम्पानिनि बे चेयारमेन। बे आर्सेलर मित्तल कम्पानिया मोनसे दुनियानिनो गिदिरसिन स्टिल कम्पानि बियो। ओमफ्राय बे कम्पानियावनो बिहा 38% बे स्टेक हल्डार लानानै दङ। आरो बेनि अनगायैबो बियो मोनसे कुइन पार्क रेन्जार FC बा बेयो मोनसे फुटबल क्लाबाव बियो 20% स्टेक हल्डार लानानै दंबावो। ओमफ्राय दा बिनि लक्ष्मी निवास मित्तलनि गासै टटेल नेटवर्क बा बिनि टटेल सम्पथियानो जादों $18.2 बिलियन। जुदि जों बेखौ इन्डियान कारेन्सियाव कनभार्ट खालामोबा बेयो गासै 1,37,000 कोटि जायो। दानिया नाम्बार 6 आव दङ सावित्री जिंदल। बे सासे बिजनेस वुमेन एन्ड पलिटिशियान। बे चेयारपारसन बियो OP जिंदल ग्रुपनि बियो। बेनि अनगायैबो बे मोनसे स्किल आरो पावार कंग्लमेरेट। ओमफ्राय बिनि फिसाय ओम प्रकाश जिंदला, बिनि माने फिसाया बे बिजनेसखौ सिगांनिफ्रायनो सालायबोदोंमोन। ओमफ्राय बियो 2022आव मोनसे हेलिकप्टार क्रास जानायाव बिनि फिसाया थैदों। बे थैनायनिफ्रायनो बिनि हिन्जाव बे सावित्री जिंदला बे बिजनेसखौ सालायनांदों। ओमफ्राय बिनि हिन्जावाबो हारियानानि मिनिस्टार जादोंमोन बियो सिगाङावहाय। ओमफ्राय दा बिनि सावित्री जिंदलनि टटेल सम्पथियानो जादों $19.9 बिलियन। जुदि जों बेखौ इन्डियान कारेन्सियाव कनभार्ट खालामोबा बे गासै 1,50,000 कोटि जायो। ओमफ्राय दानिया नाम्बार 5 आव दङ राधा किशन दामिनी। बे सासे इनभेस्टर एन्ड बिजनेसमेन। बेयो डिमार्टनि बियो फाउन्डार। डिमार्टखौ नोंसोर बयबो मिथिखागौ। डिमार्टनि हेडक्वार्टारा मुम्बाइआव दङ। बेयो मोनसे रिटेल कर्परेसन। बे दा डिमार्टआ इन्डियायाव गासै 230टा स्ट'र बा दखान दङ। ओमफ्राय बे राधा किशन दामिनी बियो डिमार्टखौ सालायनायनि अनगायै बियो स्टक मार्केटआवबो बियो इनभेस्टर बियो। ओमफ्राय बे HDFCआव बियो लार्जेस्ट माने हारसिङैनो बियो लार्जेस्ट इन्डिभिजुवेल शेयार हल्डार लानानै दं। बेयावनो शेयार लानानै दं आरो बे HDFCआव बेंकआव। ओमफ्राय बियो सिमेन्ट मोनसे इन्डियानि सिमेन्ट लिमिटेड कम्पानि, बेयावबो 19.9% बे स्टेक हल्डार लानानै दं। ओमफ्राय दा बियो राधा किशन दामिनी बेनि गासै दा टटेल सम्पथियानो जादों $20.2 बिलियन। जुदि जों बेखौ इन्डियान कारेन्सियाव कनभार्ट खालामोबा बे गासै 1,52,000 कोटि जायो। ओमफ्राय दानिया नाम्बार 4 आव दंबावो साइरास पुनावाला। बेबो सासे बिजनेसमेन। बेयो सेराम इन्स्टिट्युट अफ इन्डिया बिनि बियो फाउन्डार। बे सेराम इन्स्टिट्युट अफ इन्डिया मोनसे जायन्ट बाय'टेक कम्पानि बियो। भेक्सिन बानायनायनि बियो बहुत गिदिर कम्पानि बियो। बे वर्ल्डआवनो बहुत फेमास। 2020आव बे कम्पानियानो बयनिख्रुइबो बांसिन भेक्सिन मेनुफेक्सार खालामजायो होननानै मोनथिजादोंमोन। ओमफ्राय दा बेखौ बे कम्पानिखौ बिनि फिसालायानो हेन्डेल खालामो। ओमफ्राय दा बेनि गासै टटेल नेटवर्कआनो जादों $25.8 बिलियन। जुदि जों बेखौ इन्डियान कारेन्सियाव कनभार्ट खालामोबा
बे गासै 1,94,000 कोटी जायो। ओमफ्राय दानिया नाम्बार 3 दङ शिव नादार। बेबो सासे बिजनेसमेन इन्डास्ट्रियलिस्ट। बेयो ओइसिएल टेक्न'लजिज लिमिटेडनि बे फाउन्डार एन्ड चेयारमेन। बेनि अनगायैबो बे कम्पानिया जेरै US, जार्मानि, UK बहुत गिदिर माबा कान्ट्रिबाव बे बिजनेसा सोलिगासिनो। ओमफ्राय दा बिनि फिसाजोआसो बे कम्पानिनि चेयारमेन जायखौ रशनि नादार होननानै मिथिनाय जायो। ओमफ्राय बे शिवा नादारनि टटेल सम्पथियानो जादों $28.7 बिलियन $। जुदि जों बेखौ इन्डियान कारेन्सियाव कनभार्ट खालामोबा बेयो गासै 2,16,000 कोटी जायो। ओमफ्राय दानिया नाम्बार 2 दंबावो मुकेश आम्बानी, जायखौ जों बयबो मिथियो, जाय बियो बहुत टाइमनिफ्रायनो इन्डियानि रिचेस्ट मेनाव माने बिजनेसमेनाव नाम्बार 1आव दंमोन बे लिस्टनि बेलायाव। ओमफ्राय दा बेयो नाम्बार 2 फैबाय। बे सासे बिजनेसमेन इन्डास्ट्रियलिस्ट, बेखौ बयबो मिथिखागौ। बे मेनेजिं डाइरेक्टर आरो चेयारमेनबो बियो रिलायन्स इन्डास्ट्रिनि। बे रिलायन्स इन्डास्ट्रिया इन्डियानि बयनिफ्रायबो देरसिन टेलिकम कम्पानि बियो। बे मोनसे MNC कंग्ल'मेरेट कम्पानि बियो। बिनि हेडक्वार्टारा मुम्बाइआव दङ। ओमफ्राय बे कम्पानिया दा जोंनि इन्डियाआव बहुत फेमास। ओमफ्राय बे कम्पानियानो इन्डियानि फार्स्ट कम्पानि बे जाय $200 बिलियन मार्केट केपिटेलाइजेसन जादोंमोन। ओमफ्राय दा बे रिलायन्सनि अनगायैबो बहुत आलदा खामानि मावबावो बा बिजनेस मावबावो बियो, जेरै इनार्जि, पेट्रकेमिकेल, टेक्सटाइल, नेचारेल रिसोर्स, रिटेल, टेलिकमिउनिकेसन बेफोरबायदि बिजनेसाव बेयो मावबावो। बेयाव रिलायन्सनि जे जामनगर रिफाइनारि दं बियो, बे जामनगर रिफाइनारियानो वर्ल्डनि बिगेस्ट अइल रिफाइनारि बियो। बे रिलायन्स कम्पानिनो बियो। ओमफ्राय बे रिलायन्सनि जिउआ इन्डियानिफ्राय बांसिन लार्जेस्ट मबाइल नेटवर्क कम्पानि बियो। ओमफ्राय दा बे मुकेश आम्बानीनि टटेल सम्पथियानो जादों $100.4 बिलियन $। ओमफ्राय जुदि जों बेखौ इन्डियान कारेन्सियाव कनभार्ट खालामोबा बेयो गासै 7,53,000 कोटी जायो। ओमफ्राय दानिया फैदों इन्डियानि बयनिफ्रायबो देरसिन बा माहाजोनसिन बिजनेसमेन नाम्बार 1आव दं, बेनो जादों गौतम आदानी, जायखौ जों बयबो मिथिगौ। बे सासे बिजनेसमेन आरो इन्डास्ट्रियलिस्ट। बियो चेयारमेन एन्ड फाउन्डार अफ आदानी ग्रुप बियो। बे आदानिया मोनसे माल्टिनेसनेल कंग्ल'मेरेट बियो। ओमफ्राय बेनि हेडक्वार्टारा गुजरातआव दङ। बे आदानिया बिगेस्ट कम्पानि मोनसे आदानि एन्टारप्राइज लिमिटेड दं। बियो बे आदानि एन्टारप्राइज बिनि बयनिख्रुइबो देरसिन कम्पानिया जादों आदानि एन्टारप्राइज लिमिटेड। आरो बे मोनथाम सेगमेन्टआव बियो खामानि मावो। बेनो जादों फुड प्रसेसिं, बेयो जानाय लोंनायनि माखासे फुड बुस्थुफोर बानायनायाव मावो। ओमफ्राय मोनसे जादों एयारपर्ट अपारेशन, माने एयारपर्ट बायदिसिना इन्डियानि अनेक एयारपर्टखौ बियो माने गावनि कन्ट्रलाव लानानै माने बेखौ रिस्ट्राक्चार खालामफिनजोबदों आरोना। जेरै जोंनि गुवाहाटिखौबो बे गौतम आदानियानो दा फुरा मोजाङै खालामफिनजोब्बाय। ओमफ्राय बिनि उनावबो आरो बे मोनसे सेगमेन्टआ जादों रड डेभेलपमेन्ट, माने बियो इन्डियानि बायदिसिना मोजां रडफोरखौ बियो गोदान माने बानायफिनजोबो आरोना। बेयो रड बानायनाय खामानियावबो बियो मावो। ओमफ्राय बेनि अनगायैबो बियो आदानि ग्रिन, आदानि पावार, आदानि गेस, आदानि ट्रेन्सफरमेसन आरो अनेक आलदा बिजनेसफोर बियो मावबावो। ओमफ्राय दा बिनि बिजनेसा गासै 50थानिबो बारा कान्ट्रियाव बे अपारेट खालामगासिनो। ओमफ्राय दा बे गौतम आदानिनि गासै टटेल नेटवर्कआनो जादों $112.6 बिलियन $। माने बेखौ इन्डियान कारेन्सियाव जों कनभार्ट खालामोबा बे गासै 8,45,000 कोटी जायो, जाय बहुत बुरजा फैसा बियो। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि मोनसे भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनदोंबा, एसेबाबो नलेज मोनदोंबा आंनि भिडिअखौ लाइक खालामगोन, शेयार खालामगोन।